Hello friends, welcome back to my channel. Acha logofor nोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरलायबाय आरो दिनै खेबसे स्रायनो। आचा लोगोफोर दा आं बबे जायगायाव दं नाय भिउफ्रा नाय लोगोफोर आं मोनसे ट्रेन साइथिं थाबायगासिनो थारमाने ट्रेन लामाजोंसो थाबायगासिनो आं नै फुरा नायखावजोबनो हागोन ओरै जों दा बेजों क'क्राझार स्टेशनाव थांगोन आरो साइथिं ट्रेन फैबा मा खालामनो मा मानो गेजेराव दुमफ्ला उन्दुना थागोन आं लोगोफोर। ट्रेनखौ मानखो लांगोनसो गेजेराव फुरा मानिया जोङो दिनै अबेजों ट्रेन फैयो अबेजों माय नारथानायावसो दं आरो लोगोफोर। फुरा नायलांबाय था भिडिअखौ बै जों स्टेशनाव मा देखायो नायथाय दिनैनि भिडिअआ माबायदि जायो बुंस' हाला आरो लोगोफोर बुंस' हायै भिडिअ आरो नै नायनो हागोन नैबेहाय ट्रेन जरा बानायग्रा आरो बेफोर फुरा अंखिसंलाजोब गलती से मिस्टेक नैसो जाबाय लोगोफोर ट्रेन जरा बानायग्रा माने साइथिं जरासो आरो ट्रेन जरा बानायग्रानो बेनो लाजाखाया आरो मा होनो आल्ट्रा मडेल जायो एखे माथो नै ट्रेना गाबबोबायबो नामाब्रा आयौ नायदोब्रा नै मा थायो बेफोर गानाय मा आयौ लहासो आंलाय लबारसो सानदोंमोनलै अ माय गड दिनैसो दांफेरबाय आं ट्रेन साइथिंआ लहानिसो थारमाने आं लबारनि फार्म गोनां बुस्थुसो सानोमोन आरो साइथिंखौ लोगोफोर मा होनो ओरैजाय दं नै फाग्ला साइथिंखौ मोनामसुलागासिनो दं नै दासो सिखारदों आं माबानानै नायदो नुहुरखाबाय नों साइथिं मोनामसुनायखौ लाजाखायालै मानसिया लाजाखाया एसे सोदोमस्रि गैयै साइथिं नुफेरै ना ना मा होनो लोगोफोर दा स्टेशनाव थांगोन जोङो स्टेशना माबायदि जानानै दं माबायदि जायाखै बिराद गोबाव जाबाय आरो लोगोफोर भिडिअआथ' क्लियार नुवाबो जानो हागौ लोगोफोर बिराद मोनाबाय आरो दा टाइमा खयथा जागोनथाय बुंनो हाला आरो मबाइल गंसे दंबावासो मोनथिगौमोन बिदिनो 6 PM फोर जाबाय खोमा आरो हमनो हायो ओमफ्राय नै नायदो भिउफ्रा सानफ्राथ' हाबबाय नै बिउटिफुल भिउनो माने लोगोफोर सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिबा बिदि ट्रेनाव खिनाया बिदि साइथिङाव गलांजोबोनो बेयावनो बारलाजोब्बाय खोमालै आङो सेरसेरनि साइथिं थाबायबाय थाबायना नै थांगासिनो जोङो बै स्टेशनाव मोसाहैगोन जोङो ओरै आखाइ खबग्राफोरजों बेरायनोसै दसे ना मा होनो लोगोफोर बै आखाइ खबग्राफोरजों एसे इन्ट्रेस्ट लाहैसै आरो दंना गैयाथाय फाग्लिफ्रा ना मा होनो माने लोगोफोर नोंसोर जोंखौ दा अबहाय दं सानदों बे स्टेशन नङा लोगोफोर बे एयारपर्टसो थारमाने फ्लाइटआ नैबेजों खारो फ्लाइटनि साखाया बाव थाजोबो आरो दहाय ट्रेन होनफ्लांदों थारमाने बे ट्रेन नङालै एयारपर्टसो फ्लाइटआ बेजों बाजोबो लोगोफोर बेजों खारो फ्लाइटआ सबलायलायनाय आरो अब्ला नै क'क्राझार स्टेशनाव हाबसै लोगोफोर क'क्राझार स्टेशनाबो एसे सोलायबाय आरो लुक्सआ थारमाने गोदोनि बादि नङा नै ओरैजाय होजोब्बाय आरो नै बे गैयामोन आरो नै बारा गोबाव जायाखै बे 1 इयार्सआनो जायाखै खोमा आं फैयाथ' बिराद गोबाव जाबाय स्टेशनाव थारमाने नैबे बिदि गाखोग्रा गैयामोन बिदि बिराद बरिया बानायबाय आयौ नैफ्राय दांजाया नै खत्रा दानगिर माने बिराद बरिया जानानै दं नै स्टेशना क'क्राझारनाबो माने लोगोफोर दायो नै सबसे गोजौआव फैबाय जों बारस'लांसै ओरै थबस्रुनो ओरै थांसै आरो ओरैहाय नुदोंना नुवासैथाय खोमसि खोमलाव जालाजोब्बायलै भिडिअआ दिनै नेट होदों नै ओरै नायदो गोजौनिफ्राय भिउआ बेफोरबायदि आरो नैबेजों नायदो नै गोजौनिफ्राय माबायदि नुयो लुक्सआ बेनो लोगोफोर आरो ओरै फारसेनाबो नै बेखिनियानो आरो क'क्राझार स्टेशना लोगोफोर माने लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जानला मोनलाबो जानो हागौ आरो बेयो थारमाने ओरैनो जों स्टेशनाव बेलासिनि बिराद गरममोन ना बोथोरा बेलासियाव बार जाफैबाय आरो मोनाबिलिनि बेरायला फैबाय बेनोमोन आरो लोगोफोर भिडिअआ दिनैनिया आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायगोन आरो बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आरो लोगोसे बयबो कमेन्ट्स खालामना होदो आरो भिडिअखौ माबायदि मोनदों माबायदि मोनाखै दाथ' मोनानायबो जाबाय भिडिअफ्रा बानायनायबो जायासै बारा मोजांबो जायासै सानफ्राव फैनाय जायासै ना लोगोफोर बेलासि ओरैनो बार जानो फैलाबायबाय जोङो माने लोगोफोर बेयो जाहैबाय क'क्राझार टाउननि नाइट भिउ जाहैबाय आरो मोनाबायना बेहाय नै सना रुफा मोनजोबो नांगौबा फैनो हागोन दाहोखोला फै लागाव
माने लोगोफोरनिफ्राय एखे फानहैयो आरो फुरा गान लोगोलाय मा दं गासालेखौ फुरा खानलै फुरा ओरै होगौमोन थारमानि मोनबा मोजाङानो लोगोफोर फुरा सर्टकाट नैबे जाहैबाय बेरेल बेरेल इम्पर्ट बेरेल इम्पर्ट लग जाएगा किसी को मतलब इसके এটা কি গান ইম্পোর্ট ইম্পোর্ট 16 এটা ওইডেক্স जोंनि पाबजों ओइडेक्स सुजाया पुराबाव ओइडेक्स सुजाया आरो ओइडेक्स बिराद मोजां मोजां नै मम'आ जानो मोनबा गासिखौबो गामलायनो ग'आव फोजोबसिगौ आङो पुराबो स्किननि बावसो 4 पिस मोनबावसो 30 रुपिसजोंनो लोगोफोर अब्ला जों जागानोसै अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो पुरा दोलाहैजोब्बाय गला मिसिनानै दोलाहैजोब्बाय बिराद गुदुंमोन आरो मम'आ दोलाहैजोब्बाय अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन दाथ' मोनाबाय भिडिअथ' बानायनो हानाय नंला लोगोफोर जास्ट नोंथांमोना भिडिअखौ बावनो जोब्बाय होननानै साननानै लादो आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ थाबैनो अब्ला दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय